आंनि मुङा मिनु बसुमतारी। आबसु आन्दलन समाव आङो गोबां बेबायदिनो बर'खौ जौगाथों होननानै बर'खौ जौगाखांथों होननानै आङो गोबां हेफाजाब होदोंमोन। आरो जोङो बेबायदिनो 3 मास थानानै जोङो केम्प फाथिनानै ट्रेनिं खालामदों। गोबां जायगायाव जोङो गिदिंदों आरो जोंखौ सारफोरा फोरोंदों। बेबायदिनो सिलाय बायै बायै जोंखौ आन्थु खरायहोदों। आन्थु दुलुबाय साबाय होनबाबो जोङो खारग'वाखै। सान्दुंब्लाबो अखाब्लाबो जों गावनि खामानिखौ जों बिदिनो फुरा खालामदों। आरो जोङो हाग्रा गुदुबाबो जोङो सिलाय बानानै जोङो आन्थु खरायनानै जोङो बेबायदिनो जोङो ट्रेनिं खालामदों। बेबायदिनो जोङो मोखाङाव रुवाद बालांदों, मोदोमफ्राव रुवाद बालांदों। आलि गेजेर गेजेर जोङो हाग्रा गुदुआवबाबो मामबायनानै जोङो सिलाय बायै बायै जोङो बेबायदिनो थाबायलांदों। जों गोबां खस्थ' खालामदों बर' माहारिनि थाखाय, जाहाथे जोंनि बर' माहारिया जौगाखांथों, जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गासिबो उथिनो हाथों होननानै जोंनि जिबनाव बेबायदि साननाय दोङोमोन। सानसे जोंबो बर' माहारिया जौगाखांब्ला जोंबो सानसे गोजोनै मोनजागोन, गोजोनै थानो मोनगोन होननानै जोंनि गोसोआव मोनसे आंनि गोसोआव थांखि दङमोन। दासो आं सानबाय थादोंमोन गोसोआव, सानसे बेलासे जोंबो बेबायदि जोंनि बेबायदि बर' आन्दलन खालामनाया सानसे बेलासे जोंखौ गोसोखांगोन होननानै आं सानदोंमोन। आर्मि पुलिसफोरजों गोबां मोगा मोगि जाबाय, जोंखौ गोबां बुबाय, जोंखौ सिलाय खुन्दाफोरजों नारख्रांबायबाय, जोंखौ सौलाबायबाय। जोंनि बिखुंफ्रा दायो बेफोरनो सायो। बुजानानै आङो सिख्ला समावनो आङो ट्रेनिं खालामदोंमोन। नाथाय दा गोबाव बोसोरनि गेजेरजों आङो बिया जाबाय। आङो दा गथ' गथाय मोननानै आंहा बे सिगाङाव बे बर' आन्दलनाव पुलिसफोरजों बुजानायानो आङो थाबायनोबो हाया। आंनि बेराम नायनानै आंनि न'खरफोरा धंस जाजोब्बाय। आरो दा आंहा गथ'फोर फरायनाय दङ। बे गथ'फ्रा आंनि बेमारखौसो आं नायगोन ना, आं गथ'फोरनि फरायनायखौसो आङो खरस होगोन। आंहा बेबायदि समस्या जानानै दङ। बिनिखाय आं खावलायो जोंनि प्रमद बर' सारखौ, आंनि बेमारफोरखौ नायफैगोन, आंनि न'खरफोरखौ नायफैगोन होननानै आङो गोबां आसा खालामदों। जाहाथे आंनि बेमारफ्राबो सारनि अननायजों आंबो सोखाजानायखौ मोनो। आं दा थाबायनो हाया। आंनि गथ'फोर फरायनाय 3 गथ'फोर फरायनाय दं। आरो आंहा दा फिसाला सासे फरायनाय दं। बे गथ'आ कलेजाव थाङो। खस्थ'हैनो आं बेनो नांगौ बायदि आङो थाखा फैसा आङो हरनो हाया। साइकेल बोराइजों ट्रेनजों थाङो, फैनाय समाव बासजों फैयो। मालाबा साहा खरस गैयाबा थाइसे फैसा हरनो हायाबा गथ'आ क्लासाव थांनो हाया। आंनि समस्याया बेबायदि जानानै दङ। गावनि बेमारखौसो नायनो ना गथ'फोरनि फरायनायखौसो आङो खरस होनो, आंहा बेबायदि समस्या जानानै दङ। आंनि न'फ्राबो बेमार नायैनो आंनि न'फ्रा जिरा जिथा जाजोब्बाय। आं न' गांसे लुना लानो हायाखै। आरो आङो दिनैसिमबो आङो सरखारनि न'बो आङो गांसेबो मोनाखै। आङो गोबां दुखुनि गेजेरजों आङो न'खर जाबाय थादों। आङो गय खिलि खावो बाजाराव, हाथायाव गय खिलि खावनायाव आङो बिदिनो थाइसे थाइनै जमायनानै आं गथ'फोरखौ फोरोंदों। बेनिखाय आं खावलायो जोंनि प्रमद बर' सारखौ, आंनि गथ'नि फरायनायखौ सहाय खालामगोन एसेब्लाबो, आरो आंनो न' गांसे लुनानै होगोन। आरो बेजों लोगोसे आंनि गय खावनायाव लानो थाखाय आंनो साथा गिदिर गांसे होनांगौ होननानै आङो प्रमद बर' सारनियाव आङो आसा खालामदों। आङो बेखौनो खावलायोदि आंनि न'खरफोरा बिदिनो बेमार नायै धंस जाजोब्बाय, नस्थ' जाजोब्बाय। आं दिनैसिमबो गावनि बेमारखौ आङो सोखाना लानो हायाखै। सिगाङाव आंखौ थोजासे पुलिसफ्रा बेबायदिनो बुबाय। आंनि बेगेंफ्रा मोदोमफ्रा लरग' थरग' जाजोब्बाय। दायो आं गावनि बेमारखौ सोखानो हायाखै। आरो दा आङो बेखौनो बिथांमोननिफ्राय
आङो आंनि सायाव मा अननाय दं, आंनो मा सहाय होगोन, आं बेखौनो नाजावगोन। आरो आंनो गसंथानानै थानो थाखाय, हाबसोनानै थानो थाखाय आंनो बेबायदि न' गांसे लुना होगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे आंनि गथ'नि फरायनायखौबो सहाय खालामगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बेबायदि बर' आन्दलननि थाखाय आंखौ खस्थ' खालामदों होननानै नोंथांमोनाबो सोरबाफोर आंनि सायाव अननाय दंब्ला आंनि बे एकाउन्टआव आंनो एसे एनै फैसाखौ सहाय होनो हागौ, बेनो आंनि आसा खालामनाया। फिसालायासो आंखौ साइकेलाव लांनानै आंखौ दोनहैयो। बिदिनो आङो खस्थ'यैनो गय खावहैयो खस्थ' खालामनानै। आरो आं बेबायदिनो गथ' गथायफोरखौ खस्थ'नि गेजेरजों आङो फोरोंबोदों। न'खराव आंहा हौवाबो गैया, आंनो गासै हौवाफोरनि दायित्वखौ लाजोबनो गोनां जायो। बेनिखायनो आं खावलायो प्रमद बर' सारआ आंखौ नायफैगोन सानसेब्लाबो, आंनि दुखुफोरखौ बाङाय सहाय खालामगोन। आरो आं बे गथ'फोरनि फरायनायनि थाखाय एसेब्लाबो आङो सहाय लुबैदों। आङो बे टंला कलेजाव फरायो। थांलाय फैलाया माब्लाबा आं थांनाया ट्रेनजों थाङो साइकेलजों, ओमफ्राय फैनाया बासजों हायो। माब्लाबाफोर फैसा मोनलाङाबा थांनाय जाया। आङो बेखौनो लुबैयो जे सरकारा आंनि फरायनायखौ नायगोन। जेथि मामायाबो एसेबां थोजासे होनो हाया आंनो, बेहाबो सानाय सुनाय दोङो, बेमार जादों बुंफबनाय। दा आङो माब्लाबा कलेजफ्राव थाङोबोला फैसाखौनो मारै बिगोन जायो। बिदिनो आङो कलेजावबो थाङो। माब्लाबा आं फैसा गैयाबाबो बासजों ट्रेनजों नायफिनो आङो। बास गाखोनोबो फैसा थाया माब्लाबा।